हेपि रंजालि बैसागुनि एसे जानाय लोंनाय बेवहाय सुबुंफोर गामिनि रायजो राजाफोर हेपि रंजालि बैसागु गाइस Congratulations to all. Ada je, mak vlog lagi. Mana? Salah saya, sudah mau mulai. Udah bukan. दिनै जाय हेपि रंजालि बैसागुनि फार्स्ट डेन लोगोफोर एसे आर'ज गाबनानै रायजो राजानि बेवहाय जानाय लोंनाय एसे माबादों Amin baik.